We want Bodoland. We want Bodoland. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. गिबियावनो गोसो गोरबोनिफ्राय आङो बयखौबो खुलुमग्रोनो सानबाय। खुलुमबाय बयखौबो। दिनै जोंनि बे गिदिर सुबुं जमायाव हिउज मास रेलियाव नुजाफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोन, नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड प्रग्रेसिभनि दैदेनगिरि बिथांमोन, पिपल्स जॉइंट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि दैदेनगिरि बिथांमोन, यूनाइटेड पीपल्स पार्टी लिबरेलनि दैदेनगिरि बिथांमोन, अल आसाम ट्राइबेल संघनिफ्राय नुजाफैनो हादों आरो बायदि बायदि गोनां आफादनिफ्राय दिनै गोसोआव सोमावसारनायनि गोख्रों गोसो लानानै नुजाफैनो हानाय दैदेनगिरि बिथांमोन, मानगोनां इन्टेलेक्चुवेल्स आरो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय, दिनै जोङो बयबो बाहाय मोनसे सिमां लानानै नुजाफैदों। बे सिमाङा दिनैनिल' सिमां नङा, 50 बोसोर जाबाय। Aspirations which is in our mind for more than 50 years. गिबियावनो आङो बयखौबो आंनि मान बावग्रोबाय। दिनै जोङो बयबो बड'लेण्डनि सिमांखौ लानानै मानोहाय सोमावसारनानै जोङो गोबां सोमावसारबोबाय। बड'लेण्ड होनबानो जोंनि रायजो राजाया जेब्लाबो खुनुदिन कमप्रमाइज खालामफेराखै। जेराव नांगौ जेरै लिंहरदों दैदेनगिरि बिथांमोनखौ मान होनानै बिश्वास खालामनानै मिजिं लानानै जेरावखि जाया गोजानबाबो बिराद गामि सिंनिफ्रायबो जेब्लाबो नुजाफैनानै ज' जाफैदों। सरकारनो दिन्थिफुंनो हादों बा आलादा जाय बड'लेण्डनि एगेन्स्ट बड'लेण्डखौ जाजानो बायो बिसोरनोबो दिन्थिफुंनो हादों जे जोङो खौसे, जोङो जेब्लाबो बड'लेण्डखौ लुबैयो। बे जोंनि थांखि। मानो थाखाय जोङो बे हानि जोङो थागिबि फिसाफोर बेखौ लुबैनानैनो जोङो जेब्लाबो बड'लेण्ड सोमावसारनाय होनोब्लानो ज' सुबुं जमायानो जा बा हानजा सुरनायानो जा बा स्ट्राइक डेमनस्ट्रेसन जिखुनु सोमावसारनाय रिभलिउसनावनो जोङो ज' जाबोदों। दा दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जोङो बड'लेण्डखौ लुबैनानै आरो बिथांमोनजोंनो जेब्लाबो मुभमेन्टआव सोमावसारनायाव लोब्बा लाफानानै मावबोनाय एनडिएफबि प्रग्रेसिभ आरो पिपल जॉइंट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट बिथांमोननि सोमावसारनायाव दिनै जोङो सरकारनोबो दिन्थिनो हादों जे बड'लेण्डखौ मानो नांगौ, मानो एफाबां हाजार लाख सुबुङा बड'लेण्ड होनबानो जमा जाबोयो, बबेनिफ्राय ओंखारबोयो बे थागिबि माहारिफ्रालाय बबे खनानिफ्राय ओंखारबोयो, बड'लेण्ड नांगौ होनबानो बबे खनानिफ्राय ओंखारबोयो बेखौ जोङो मिथिहोनो हादों। दा मिथिहोनायलाय दिनै सरकारा रायलायहरनायनि थाखाय बा मेसेज हरनायनि थाखाय गोबां मेसेजबो हरबाय थानाय जादों। बड'लेण्ड सुक्तिखौ जोङो थाबैनो फोजोबसिगोन, जोङो बड'लेण्ड जेंनाखौ जोङो थाबैनो जेसे हायो थाबैनो फोजोबसिगोन होननानै माखासे मेसेजबो फैबाय थादों।
सोमावसारनायाव समान समान बाहागो लाफानायलाय दा दिनैहाय नैबे सुबुं दमायाव फंनैसो बुंनो थिननायलाय आंबो बेखौनो बुंनो लादों रायजो राजानि सिगाङाव। दा जोङो बिमा जानानै जोंनि गेजेरावहाय पलिटिक्स अफ इन्टारेस्ट बा लाबालाब जानायनि थाखाय राजनिति बेखौ जोङो जायहा पलिटिक्स अफ इन्टारेस्ट लानानै बड'लेण्डनि नामावहाय जाय पलिटिक्स अफ इन्टारेस्ट लानानै ओंखारबोदों बर' बिमाया बेखौ ज' जानानै बादा होनो हानांसिगोन। बादा होनो हागोन ना हाया जोंलाय? आङो बर' बिमानिफ्राय जेबो राव बा आखाइ खबनाय खोनायाखै। हागोन ना हाया जोंलाय? दा जोङो बे पलिटिक्स अफ जोंहा सिमां उन जोलै जोंनि हारि जोंनि राव जोंनि थुनलाइ जोंनि जारिमिन बेखौ जोंहा फोथांनानै दोननांगौ। नंगौना नङा? फोथांनानै दोननांगौ आरो बेखौबो जोङो बुंनो हानांगोन बड'स आर फर बड'लेण्ड। बर'आ बड'लेण्डनि थाखायसो खिन्थु बड'लेण्डआ गासिबो सुबुंनि थाखाय गासिबो सुबुंनि जौगानायनि थाखाय मोजांनि थाखाय जोंनि उन जोलैनि थाखाय। दा बड'लेण्ड मोननाया जोंनि सिमां। मानि सिमां? गोजोन। बड'लेण्ड मोनबासो जोङो गोजोनखौ मोनगोन। जोङो जोंनि जास्टिस जोंनि जे अन्याय जाबोदोंमोन बे न्यायखौ जोङो मोनगोन। बे न्यायखौ मोनबासो जोङो गोजोननायखौ मोनगोन। गोजोननायखौ मोनबासो जोङो जे मिजिं लानानै जोङो बड'लेण्डनि सिमां नुदों बेखौ जोङो मोननो हागोन। दा दिनै जोंनि बे पलिटिक्स अफ इन्टारेस्ट जेखौ जों नुदों दिनै जोङो जेला सरकार जोंनि गोख्रों सोमावसारनायाव सरकारा एसेबाबो खोमा जेला सुदों होमबा जोंनि गेजेराव जे पलिटिक्स अफ इन्टारेस्ट बा पलिटिक्स अफ बेनिफिट राजनिति लाबालाबनि थाखायसो जोंनि गेजेराव ओंखारदों बेखौ जोङो बोस्रांनांगोन। आरो बेखौ बोस्रांनो थाखाय जोंनि आइजो माहारियानो गिबियाव आगान होनानै आगान सुरनानै जोंनि गेजेराव जेला खौसेथिखौ बोखावनो फैयो जोंनो आवगोल बुंग्रोनांगोन जे जों बड'लेण्डआ जोंनि सिमां जोंनि उन जोलैनि थाखाय जोङो बड'लेण्ड दिहुनलांनो थाखाय जों नाजादों। नोंसोर जोंनि गेजेराव फैनानै सेरखाय बेरखाय खालामनानै डिभाइड खालामनो मोना। जोङो लुबैदों डिभाइड आसाम 50-50। जोंनि गेजेराव मा डिभाइड बर' 50-50 खालामनो मानो नाजादों ओमफ्राय जोंनि माखासे दैदेनगिरि जाय पलिटिक्स अफ इन्टारेस्ट गोनांखालाय बेखौ जोङो गोसोआव लाखिनांगोन। आरो जेला जोङो बड'लेण्ड सोमावसारनायनि खोथा बुङो जोङो खालि बिटिसिनिखौल' जोङो सानबा जानाय नङा। गोबां बिटिसिनि बाहेरायाव गोबां बर'फ्रा जोंहा गोदोनिफ्रायनो आवगोलनिफ्रायनो जेब्लानिफ्राय सोमावसारदों अब्लानिफ्रायनो संकष्ट सदिया होननानै स्ल'गान लानानै सोमावसारबोदों। बेखौनो जोंना बड'फाया सिमां लानानै बड'लेण्डनि सोमावसारनाया बे संकष्ट सदिया मेपजोंनो जागायजेनदों। जोंनि जारिमिनाबो बेखौनो दिन्थिदों। जारिमिना जोंनि सिगाङाव दा नुजाफैदों आरो जोङो बेखौबो जोङो साननानै लानांगोन जे बेखौ लाफायोबासो जोंनि इस्युआ रिजल्भ जागोन। आरो बिनि बादै बड'लेण्ड जाय बाहेरायाव दङ प्रप'ज बड'लेण्डनि बाहेरायाव दङ बिथांमोननि थाखायबो जोङो साननांगोन आरो कार्बि आंलंनि एसटि इस्युसखौबो जोङो साननांगोन। दा बेफोरखौ जोङो दिनैहाय जिहेथु गोरलैयैनो जों जेखौबो मोना दिनैहाय नोंसोरजों रायलायसिगोन होनबाबो माखासे इन्टारेस्ट लानानै गोबां समावहाय जे सम होनांगौ बे समखौ जों मोना जाहैयो एखमबा समाव। बे समावहाय जों जिहेतु जोंनोसो नांगौ जोंनि गांनाय जोंनि उखैनाय जोंनो सोमावसारनो ओंखारनांगौ जाहैयो। दा दिनैनि दिनावबो जोङो ज' सुबुं जमायाव जोङो ज' नैबे मास गेदारिंआव जोङो ज' जादों जाहाथे जोङो सरकारखौ मिथिहोनो हायो जोङो दिनैहाय खौसेयैनो दङ। जोङो गोख्रोङैनो जोङो सोमावसारगोन। बड'लेण्ड मोनाबा जों जिराया होननानै
जोङो जाहाथे बेखौ दिन्थिनो हागोन खोन्थानो हागोन मेसेज हरनो हागोन ओंखायनो जोङो दिनै ज' जादों आरो दिनै बे मेसेजआ सरकारनाव थांगोनबो जे बड'लेण्ड जेंनाखौ दिनै सुफुंनायनि समा फैबाय होननानै बे मेसेजआबो थांगोन आरो बावैसो जोंहा सोमावसारग्रा हान्जा जाय एनडिएफबि प्रग्रेसिभनि ग्रुपजोंबो टक बा रायलायनाय जादों बिथांमोनहा थाबैनो रायलायफिनगोन होननानै लिंहरदों दा बेहाय जोंनियाव पलिटिक्स अफ इन्ट्रेस्ट लानानै बायदि बायदि गामि सिं सिं सुतिया जोंजोंसो जागोन सुतिया बेसोरजोंसो जागोन होनलायनाया बेखौ आङो रायजो राजायानो देरसिन रायजो राजाया गैयाबा रावबो दैदेनगिरियाबो दैदेनगिरि जानो हाया जाहाथे रायजो राजाया बुजिलायो जे सरकारा एफा इजिलि एफा गोरलैयैनो सोरबा ग्रुपजोंल' खालामनानै सोरबा ग्रुपजों खालामा बे जानाय नङा बावैसो ले इउनियन टेरिटरि जानानै थांबाय जोंहाबो गोसोआव आरो गुदुंसिना बांसिन जाबाय जे जोंनि बड'लेण्ड सुक्तियाबो थाबैनो जासिगोन होननानै जिहेतु नागा एकर्डआबो नागा पिस एकर्डआबो जानो फैगासिनो दङ बेनि लाइन लादों जिहेतु नेशनेल फेडारेशन फर स्मल स्टेट्स मुभमेन्ट अफ बड'लेण्डआनो आवगोलाव दङ दा बे लारि लारियैनो बे सुक्तिफ्रा जाबोगोन दा बेनो रायजो राजाया गोसोआव दाग लानानै ज' जानानै खौसे लानानै जोंना मा मोजां जोंनि थाखाय मा मोजां जोङो मारै आवगायलाङोबा जोंनि बे सिमांखौ दिनै जोङो मोगथां खालामनो हागोन समाबो फैबाय जोंहा बे ड्रिम बा एसपिरेशना मोगथां रियेलिटियाव जानायनि समाबो फैबाय दा जोङो खौसेथि जानानै खौसेथिखौ जोङो लाखिनांगोन जोंनि जेसेबांखिनि वार्क कालचारखौ जोङो दोननांगोन जोंनि सोलोंथाइखौ जोङो गोग्गो दोननांगोन जोंनि रांखान्थि बिथिङैबो जोङो गोख्रोङै थानांगोन आइजो बिथिङै जोङो आइजोफ्रा गोख्रों जाबासो समाजाबो गोख्रों जायो आइजोआबो जोङो गोख्रों जानांगोन जेला जोंनि मान सन्मानखौ हानि खालामो आइजोफ्राबो गोख्रोङैनो गसंथानानै राव होनो रोंनांगोन आरो जेला जोंनि गेजेराव गुलाय गुजाय समाजाव खालामनो नागिरो आइजोआनो गोख्रों जानानै गसंथानानै नङा जों खौसेयै दङ जों खौसेयैनो आवगायलांगोन जों खौसेयैनो जौगालांगोन बेखौ जोङो बेफोरखौ जोङो गोसोआव लाखिनांगोन नैबे फंनैसो बुंनानै आङो आंनि सुंद' बिबुंथिखौ बाहायनो फोजोबनो सानबाय नैबे खोथाखौ बुंनानै Bodos are the sons of the soil जोङो